नखरैनो जाजोबदों औ ओमफ्राय बे गथ' 2 बोसोर जानायनो होआखै ओमफ्राय बिमाया जाबायना बे आहारजों जाखो ना माखो बे 2 बोसोर गथ'आबो गोबासो गारबाय मैया औ जाजोबदों मा गसाइगाव फुड पयजनिं जानानै मोनसे नखरनिनो 7 सोद्रोमाफ्रा गोब्राब थासारि ब्रयलार दाउ बेदर जानायनि उनाव खिनाय गोबानाय जानानै नखरसेनिनो गासै 7 सोद्रोमाफ्रा गोब्राब फुड पयजनिं जानानै फाहामथाय लानांगासिनो दं। गसाइगावनि सथगरजन गामियाव जादों जाथाया। दतमा बाजारनिफ्राय ब्रयलार दाउ लाबोनानै संनानै जानायनि दान्दिसे उनावनो नखरनि साफ्रोमबो सोद्रोमाफ्रानो खिनाय गोबानाय जादों होननानै मोनथिनाय जादों। क्रिजु ब्रह्म, हिमांशु नार्जारी, अनजिमा ब्रह्म, थिलक ब्रह्म आरो मुखि ब्रह्म मुंनि सुबुंफोरा दाउ ब्रयलार जानायनि उनावनो फुड पयजनिं जादों होननानै फोरमायदों नखरनि सुबुङा। माखासे सुबुङा गोख्रों जाबायब्लाबो क्रिजु ब्रह्मआ दासिमबो गसाइगाव आर.एन.बि देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। मैया सानजौफु समाव ब्रयलार दाउ जानायनि उनावनो बेलासिनि 5 बाजियाव गोब्राब थासारियाव फाहामथाय लानो गोनां जादोंमोन नखरनि गासै सुबुंफोरा। खर' गिदिंजोबदों थानो हायाखै मेगनाबो नुवाखै रावखौबो सांग्रेमा जोंनाय बादि मोनजोबदों। जानानै 1 घन्टासो थादों खोमा 12थायाव जादों ओमफ्राय 1थानिफ्राय जाबाय। औ मैया समबारखालि औ रबिबार मैया रबिबारावहाय नखरैनो जाजोबदों औ ओमफ्राय बे गथ' 2 बोसोर जानायनो होआखै ओमफ्राय बिमाया जाबायना बे आहारजों जाखो ना माखो बे 2 बोसोर गथ'आबो गोबासो गारबाय मैया औ जाजोबदों मा 7 जादों औ आं रासिन जाबाय ओमफ्राय आंनि बोराया जायाखैलाय खालि एसेल' खिदों बेहा गोबायाखै। औ आंल'सै दा मैया 5थानिफ्राय दं आं। बयलारखौ बे हनै आंनि बियादैनि लोगोआ लाबोदों दतमानिफ्राय लाबोदोंनो। जोंना सथ'गरजान होनो मौजाया बिनाखाथा। गेसाव ना मामोनथाय आं बियादैयासो संलायबाय आं नायाखिसै। जानायाव आं एसे मुगैस्लु मोनखादों बोरैबा थोद जालाहां होननानै बेदरखौ जायाखै आं बिदैल' जाबाय आङो। दाना आंनि बोरायाबो आं मुगैनायखौ नुनानै जायाखिसै बिदैल' जाबाय बेबो एसेल'। ओंख्रिखौ औ जाजोबदों बिदैल' जानायाबो जादों। दा एसे मोजां ओमफ्राय नै उदैया एसे साबावो जानाय गैला नालाय थोर थोर मोनो दुरबल।